गसाइगावनि कसुगावआव हाग्रा बिफाननि सेबनाय रायमना हायुङारि हाग्रामानिफ्राय हाथियारजों लोगोसे सासे मैहुर खालामग्रा सिखाव फलानखौ खानाय जायो। कसुगाव हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सानफान रेन्जनि हाग्रा बिफाननि हानजाया मोनसे स्ट्राट सुलदनि बिथायाव सेबनानै खानो हायो मैहुर खालामग्रा सुबुंखौ कसुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय ब्रह्मपुर गामिनि हायथा नार्जारी होननानै मिन्थिनो मोननाय जादों। मैहुर खालामग्रा सिखाव फलाननिफ्राय आखाइजों बानायनाय गंनै सिलाइ बोखांनो हायो। हमनो हानाय सिलाइखौ रायमना हायुङारि हाग्रामायाव मैनि मैहुर खालामनो थाखाय गोबां खेब बाहायनाय जादोंमोन होनना मिन्थिनो मोननायबो जादों। गसाइगावनि कसुगावआव हाग्रा बिफाननि सेबनाय रायमना हाग्रामायाव सेबनानै सासे सिखाव फलानखौ खादों। हाथियारजों लोगोसे सासे सिखाव फलानखौ खानो हायो पुलिसआ। सानफान रेन्जनि हाग्रा बिफाना सेबदोंमोन। बे अपारेशनखौ सालायदोंमोन जेराव खाजानाय फलाना ब्रह्मपुर गामिनि हायथा नार्जारी होननानै सिनायनो मोननाय जादों।